खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। फिन आरोबाव बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। बिटिआर सरकारा लोंनाय दैनि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय लोंग्रा दैनि पाइप खुरनानै होदों। क'क्राझार जिल्ला दतमा ब्लक रामफलबिल भिसिडिसिनि बेन्दोंआव थानाय गोजोनपुरी गामियाव नुजाथिनाय लोंनाय दैनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय बिटिआर सरकारा दै पाइप खुरनानै होदों। बिथोन बादियै दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सरगियारिया गोजोनपुरी गामियाव थांनानै लोंनाय दै जगायनो थाखाय पाइप गायसननाय खामानिखौ नायदिंहैयो आरो लोगोसे गोजोनपुरी गामियाव दान मोनसेनि गेजेरावनो दैनि जेंनाखौ सुस्रांना होनायनिबो बाथ्रा बुङो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सरगियारिया। नंगौ, थांनाय समफोरनिफ्रायनो गोजोनपुरी गामिनि रायजो राजाफोरा लोंग्रा दै गैयैनि थाखायनो गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन आरो बे ओनसोलाव लोंग्रा दै रानलांनायनि थाखायनो लोंग्रा दैखौ गोबां गोजानाव थांना लायनांगौ जादोंमोन, जायनि थाखाय गामिनि रायजो राजाफोरा गोबां दुखु खस्थ सहायनांगौ जादोंमोन। लोगोसे बिटिआर सरकारा लोंनाय दैनि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय लोंग्रा दैनि पाइप खुरनानै होफैनायखौ गोजोनपुरी गामिनि रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों। भारत भुटान नैबे सीमा ओनसोलाव दैनि जेंनाजों मोगा-मोगि जानाय नैबे गामियाव अन्य बोसोरनिख्रुइबो नैबे बोसोराव खोब जेंनानि मोगा-मोगि जानायखौ जों नुनो मोनदों। दायो जों नुनो मोनबाय जे 50 निफ्राय 60 फुट दैनि लेयारा गाहायाव थांबाय। खारन जों मिथिदों दे एबार नैबे बोसोराव अखानि जितु बिबां बे अखानि बिबाङा खोब खम, जायनि जाहोनाव दैनि जि लोंनाय दैनि जि समस्या बे समस्याजों नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोगा-मोगि जानांदों आरो बे मोगा-मोगि जानायखौ जोङो समाधान खालामनो थाखाय जोंनि बिटिआरनि चिफ मानजाथाव प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै आङो नैबे ओनसोलाव दाखालिबो बेरायफैदों आरो दिनैबो फैदों। आं दिनैयो फैनानै नैबे ओनसोलाव आंजों लोगोसेनो आं बरिं मेचिन लाना फैफाबाय। बरिं मेचिन लाबोनानै बरिं दै खुरनायनि जि बेबस्था बेखौ आं खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा आरोबाव मोनसे जायगायाव धरमपुराव जोङो मा होनना बुंदों दै मोनसे खुरबावगोन। 11 खन गामि नैबे ओनसोलाव दैनि जि समस्या बेजों मोगा-मोगि जानांनाय बेखौ दायो बिटिआर सरकारनि जि थोननाय आरो बिटिआर सरकारनि जि स्टेप बेखौ जोङो दिनै हाबाफारि लानाय जादों। नैबे ओनसोला थारैनो गोबां गोजौ ओनसोल आरो बेहाय दैया गोबां गाहायाव जोङो बेखौ हमनो हाबाय आरो बिनि बादैबो जोङो जोंनि भारत सरकारनि जि मोनसे मिशन जल जीवन मिशन बे मिशननि आन्दारावबो नैबे गामियाव नखर नखर जि दैनि टेप कानेक्शन बे कानेक्शना सोलिबाय थादों। जोङो मोनसे बिश्वास दङ जे मास मोनसेनि गेजेराव दै होनो हानायनि जि बेबस्था बे बेबस्थाया जागोन। जोङो दा जोंनि इन्जिनियार जोंनि सेक्सनेल अफिसार बिथांमोनखौ इन्सट्राक्शन होजों जे मास मोनसेनि गेजेराव जाहाथे नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनो नखर नखर दैनि जि समस्या बे दैनि समस्याखौ समाधान खालामनानै होनांगौ। किन्तु इमिडियेट दायो जि मोनसे गोबां समस्या जों मोगा-मोगि जानायखौ नुबाय, बेखौ इमिडियेट जोङो सलुशन खालामनो थाखाय बरिं मेचिन लाबोनानै बरिं मेचिननि गेजेरजों बेहाय मोनसे सिन्टेक्स बसायनानै बेहाय टेप कानेक्शन न' जानाय नङा बियो जे बाहायनो 10टा 15टा टेप कानेक्शन होनानै रायजो राजाफ्रा बिनिफ्रायनो दै लांनायनि जि सुबिदा बे सुबिदाखौ जों खालामना होनाय जागोन। गतिके आं आसा खालामदों रायजो राजाफ्रा लोंनायनि जि दैनि समस्या बे समस्याया नैबे बरिंनि गेजेरजों समाधान जागोन, आं बेखौ मिजिं थियो। लोगोसेनो जोंहा आरोबाव मोनसे मा होनना बुंगोन धरमपुर, बे धरमपुरावबो गोबां मोनसे समस्याजों मोगा-मोगि जानायखौ आं दाखालि थांनानै नुनो मोनबाय जे बाहायबो जाहाथे जोङो बरिं खालामखांनायनि उनाव जोंनि रायजो राजाफ्रा लोंनायनि दैनि समस्या बे समस्याखौ जोङो थारैनो रायजोफोरनो समाधान खालामनानै होनो हागोन होननानै आंहा मिजिं दङ। आङो बिटिआरनि पिएचइ डिपार्टमेन्टनि सासे मावफुं सोद्रोमा जानानै नैबे जोंनि भारत भुटान जि सिमना ओनसोल बाहायल' नङा, जोंहा रुनिकाटा ओनसोलाव दागगारि ओनसोलाव गोबां नैबे साहा ओनसोलाव दैनि जि समस्या बे समस्याया दायो गोबां जानायखौ जों नुनो मोनदों। खारन देग्लाय जि अखानि बिबां बे अखानि परिमाना खमायनायनि जाहोनाव दिनै जोङो नुनो मोनबाय जे 50 निफ्राय 60 दैनि लेयारा गाहायाव थांनायनि जाहोनाव
नखर नखर बानायना लानाय जि टिउबवेल बे टिउबवेलाव दै राननायनि जाहोनाव दैनि जि लोंग्रानि समस्या बेखौ जों नुनो मोनदों जायनि जाहोनाव बिटिआर सरकारा दिनै सरकारनि पदक्षेपजों सरकारनि जि नाजानायजों बरिं खालामना होनानै दै लोंनायनि समस्याखौ इमिडियेट समाधान खालामनो हानायनि जि बेबस्था बे बेबस्थाखौ दिनै खालामना होनाय जादों साक जल जीवन मिशन बिथांखिया दायो खोब गोख्रों मोनसे मावथायजों खामानि मावबाय थादों बियो 2024 नि गेजेराव कमप्लीट जागोन आरो बहाबा बहाबा जोंहा थालांदों बे थालांनायाबो जोंहा नैबे मा होनना बुङो कड अफ कन्डाक्ट रिजाल्ट मोननायनि उनाव बे खामानिफोरखौबो मावफुंनाय जागोन आरो जोंनि साहा ओनसोलाव जि मोनसे समस्या बे समस्याखौ जल जीवन मिशननि गेजेरजोंबो समाधान खालामनाय जागोन आरो जोंनि बिटिआर सरकारनि जि मोनसे सरकार दङ बे सरकारनि पिएचसि डिपार्टमेन्टनि गेजेरजोंबो जेराव जेराव समस्या जादों बेखौ जों बिटिआर सरकारनि पिएचसि डिपार्टमेन्टनि गेजेरजों समाधान खालामनायनि मोनसे जि मावथांखि बे मावथांखिखौ जोङो दिनै जों रुजुनानै लानाय जाबाय गतिके आसा खालामो जेसेबांखिनि समस्या जाया मानो समस्यानि थाखाय समाधान खालामनो बिटिआर सरकार दङ बहाबा समस्या जादोंबा जोंनो खबर हो बे समस्याखौ जोङो इमिडियेट समाधान खालामनायनि थाखाय जों दङ बिटिआर सरकार दिनै दङ गतिके आसा खालामो रायजो राजाफोरा बे समस्याखौ माने समाधान खालामनायाव जों हेफाजाब आरो मदद होगोन आंहा मोनसे फोथायनाय दङ थैंक यू गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलॉजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फेसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 9854081948 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन